दिनै 18 मे बर' बिजों सान। स' दिनैनि नै भिडिअनि गेजेरजों जों जेसेबां मैयानि दिन आरो दिनैनि गोनां खौरां दं जों दिनै भिडिअनि गेजेरजों सावराय। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। स' खुलुमबाय बयखौबो फिन गोदान रादाब इउटिउब चेनेलसिम नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव दङ कमल दैमारि। स' जों भिडिअखौ गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदों। थामथि लकडाउना जोबनाय लोगो लोगोनो भारत सरकारा ब्रैथि लकडाउनखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। ब्रैथि लकडाउनाव जोबोर गोदान नेमखान्थि फोसावनाय जादों। गोदान नेमखान्थियाव मा नेमखान्थि थिसननाय जादों जोङो एसे नायनो। बेयावनो 7 PM निफ्राय 7 AM सिम कार्फिउआ सोलिनाय जागोन आरो रेड जन, अरेन्ज जन, ग्रीन जनफोरखौ गोदान केस मोननायनि सायाव बिथा खालामनानै साननाय जागोन होननानै मिथिनो मोनदों आरो बास आरो गुबुन मानसि रोगानाय गारिफोरा सालायनो हागोन। सरकारि आरो गावारि फसंथानफोराव खामानिफोरा सोलिगोन। लोगोसे स्कुल कलेजफोरा आगोलनि बायदिनो बन्द थागोन होननानै मिथिनाय जादों। बाजार आरो गासैबो दखानफोरा खुलिनो हागोन, नाथाय बेनि फाइनाल डिसिजनखौ राज्य सरकारा बानायगोन। शपिं मल, जिम, सुइमिं पुल, हटेल, रेस्टुरेन्ट आरो अडिटोरियामफोरा खुलिनो हानाय नङा होननानै बुंनाय जादों। लोगोसे मन्दिर एबा धोरोमारि जायगा आरो सिबिसालि न'फोरा बन्द थागोन। बे जोंनिया भारत सरकारा होनाय रुल रेगुलेशनमोन, नाथाय जोंना आसाम गभर्नमेन्टआ दासिमबो जा गोदान लकडाउन जादों बेवहाय जा गोदान रुल रेगुलेशन फालिनांगोन बेखौ अफिसियेलि होनाय जाया। थाबैनो दिनै बा गाबोननि गेजेराव जोङो अफिसियेलि मा रुल रेगुलेशन थागोन जों बेखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोननो हागोन। जोङो बेखौ मोननाय लोगो लोगोनो नोंथांमोननि सिगाङाव जोङो फोसावनाय जागोन। आसामाव COVID-19 नि केसआ बारै दिनै 100 मोनफायबाय। मैया आरोबाव गोदानै साबानि देहायाव COVID-19 नि केसखौ मोनबोनाय जादों आरो बे साबानि बादाव सासेया हाट जिल्लानि आरो बेयो 9 बोसोरनि होननानै मिथिनो मोनदों। लोगोसे सासेया जादों 28 बोसोरनि, बे जाबाय जोंना काछार जिल्लानि आरो बेयो चेन्नाइनिफ्राय फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ दा सिलचर मेडिकेल कलेजाव ट्रिटमेन्ट खालामनाय जादों आरो गुवाहाटीआव सुरुसजाय क्वारेन्टाइन सेन्टाराव 3 गोदान केस मोनबावनाय जादों आरो बिथांमोनखौबो MMCH थामहिनबा महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटालाव ट्रिटमेन्टनि थाखाय दैथायहरनाय जादों। बे बेलायाव जुदि जोङो दासिम आसामनि जुदि टोटेल केस नायोब्ला टोटेल केसआ जादों 100, थैनायनि अनजिमाया जादों 41, दा एक्टिभ केसआव दङ 55 आरो डेथ एबा थैनायनि अनजिमाया 2, बिनिफ्राय माइग्रेट थामहिनबा आसामनि बायजोआव लांफैनायनि सुबुंनि अनजिमाया जाबाय 2। स' आसामाव नुनो मोनबाय जोङो COVID-19 नि केसआ 100 मोनहैबाय। जों बयबो दा आरोबाव सांग्रांथि जानांगौ। स' जाहाथे बयबो न'आव मोजाङै जाहाथे बिना खारनाव बायजोआव ओंखारालासिनो न'आव जाहाथे मोजाङै थायो। स' बेखौनो आं नोंथांमोनखौ गासैखौबो खावलायहरनाय जाबाय। AIUDFनि चिफ बदरुद्दिन आजमलआ मैया गावनि टुइटारनि गेजेरजों मोनसे भिडिअ फोसावदों आरो बे भिडिअआव बिथाङा बुङो जे जा जोंना ईद सफैदों बे ईदआव जाहाथे रावबो गोदान गस्ला बायनाङा होननानै बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय जादों। राज्य सभानि MP बिश्वजित दैमारिया मैया बुङोदि क'क्राझाराव COVID-19 नि थाखाय थोजासे क्वारेन्टाइन सेन्टार गैया होननानै। स' दा जुदि जोङो क'क्राझाराव जुदि नायोब्ला टोटेल क्वारेन्टाइन सेन्टारा जादों 90 मोननाय बायदिब्ला क'क्राझाराव ल' कलेज CIT बेफोरखौ क्वारेन्टाइन सेन्टार हिसाबै बानायनाय जादों। दिनै 18 मे बर' बिजों सान। सानफ्रोमबो 18 मेखौ बर' बिजों सान हिसाबै फालियो। 1963 मायथाइनि 18 मेआव बर' बिजोङा गुदि फरायसालियाव बाहायजेनदोंमोन आरो बै साननिफ्रायनो बर' रावजों फरायनो हानाय जादोंमोन। बेनिखायनो 18 मेखौ बोसोरफ्रोमबो बर'फोरा बर' बिजों सान हिसाबै फालिनाय जायो। बर' बिजों सान थांना थाथों, बर' राव थांना थाथों, बर' राव गेवलांथों। पान्जाबनि चिफ मिनिस्टार अमरिंदर सिंहआ मैया फोरमायदो जे COVID-19 नि थाखाय पान्जाब सरकारा फ्राय 50,000 crore रां ल' जादों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे
10 लाख साख्रिफोरानो जा जोंनिया 10 लाख साख्रि गोदान ओंखारनो गोनांमोन बेफोर साख्रिया कोविड-19 नि थाखाय ओंखारनो हानाय नंला होननानै बिथाङा फोरमायनाय जादों। मैयानि दिनावनो इन्डियायाव फ्राय 5000 निख्रुइबो एसे बांद्राय मानसिफोरनि देहायाव कोविड-19 नि केस मोननाय जादों आरो बे बेलायाव मैयानो 154 मानसिफोरा कोविड-19 जानानै थैदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो मैयानो महाराष्ट्रआव 23,047 मानसिफोरनि देहायाव गोदानै माने कोविड-19 नि निउ केस मोननाय जादों। सो मैयानि दिना एसे गिलु बालुआनो। सो बे बेलायाव जुदि जोङो इन्डियानि कोविड-19 नि स्टेटासखौ जुदि नायोब्ला टोटल केसा जादों 96,169 आरो थैनायनि अनजिमाफोरा जादों 3029 आरो रिकभार माने बारग'नायनि सुबुंनि अनजिमाया जादों 36,824। जेसेबां गोनां खौरां सावरायखो नोंथांमोना जुदि थारैनो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामजालायबानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला लाइक होबानो जाबाय आरो माबाफोर जुदि सोंनो दङब्ला कमेन्टनि थ्रुजों नोंथाङा सोंहरनो हागोन। स' थाबैनो गाबोन गोदान भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होनना आसा खालामनानै नै भिडिअनिफ्राय बिदाय लानाय जाबाय। स' खुलुमबाय लोगोफोर।